बाहाय जों ससियेल मिडिया अंगै आं इसोर जतन हामबाय मारावो जों दिनै जतन सिओ दिनै हास्टेलाव ताबो जों बेलाय वानालाय दंलायो जों कयदिन आगे जों दिक्ला रमानी जे दिनै दिक्राव जों ग्रीन जून हे रमानी आबो उल्टाङै थांखा ताबो जों मानजाखा दिनै हास्टेलाव एट प्रेजेंट दिनै 27 केस दं पजिटिव केस माने बिसिङाव जों नुखा बेसेबां दिनै BSF केम्प हयते माजाखा दिनै 138 बेटेलियन BSF आम्बासा केम्प हयते जों पजिटिव केस कोरोना भाइरास माजागि दङ माने बागै जों जत दलाय डिस्ट्रिक्टनो जों रेड जोन डिक्लार रेखा आं माने कयना मुसुगो ताबो तिब्रा हास्टेन बरग जत्तनो वानालायजाक किरिलायजाक तेबो जों नुखा गोबां मानसिनि हातान दंनाय दिन तिब्रा सा बा वानसाफा नंथुम गोबां मानसिनि जे फाता दंनाय फाता हास्ते दंनाय बरग ताबो तुलु तिब्रा हाबै दङ आं खोनागा जराय जे बारिगाव गोबां माताबो 600 हाय बरग ताबो हाय दङ ते जों अबो साइरिखा जे जरायबारि गेइद स्पेशली आरो जों 24 घंटा डिउटी जोंनि हेल्थ डिपार्टमेंट हयते जों आरो डाक्टर और नार्स जो एंगेज है दङ जे बरग हाबफैनाय दा फार्स्ट टेस्ट मा खायजानाय टेस्ट खायजागै जों जुदि नेगेटिव माजा खांख्लाय जों 1-2 दिन तनगै उनाव जों होम क्वारेन्टाइन खायनाय दै पजिटिभ माजा खांखाय जों बरना जोंनि आइसोलेशन रूमाव जों दानाय अबेखलाय जों सरकार खायजे जों प्लान खायखा बे प्रटेक्ट डिस्ट्रिक्टआव प्रटेक्ट सब डिविजनाव जों क्वारेन्टाइन सेन्टार जों खुलाव रखा आरो बरनाव दंनाय बाय जों बेबस्था खाय दङ दिनै जों खानाखा दिनै बेसेबां जों BSF केम्प हयते ताबक जों 27 दिनै केस पजिटिव केस दङ COVID-19 आरो बिसिङो जों खानाखा गोदै हिंखाय बेलायके चराय 10 बছর 12 বছরनि चराय माइनर एज आरो बरग मानजाखा तेबो जों खानाखा आबो एकै फेमिलिनि नि जों खानागो आबो बेलाय वानामा संसा आबनि बागै जों ताबक जत्तनो बेलायखनि केयारफुल बेलायखनि जों सिनसियार दना दरकार ते आं पाबो जत्तो चिनि हास्तेनि बरग न तमाति हाते मानसा जत्तनो जों सरकारनि रायदाना मानै माचलायनाय जे लकडाउन जों डिक्लार माने जे लकडाउन नि जे रूल मटे माने तो तंखे बेलाय चावो तेबो जों सोशल डिस्टेंस खायदों हे बेलाय चावो जों दिनै हास्तेनि बरग न जों खोनाका गोबां मानसि बरग हास्तेबो त बिरमान माइ दंखा स्टुडेन्ट दङ जागा सामुं दानाय दङ एमप्लय दङ जेबर रुगि नायजों थानाय दङ बाहाय गोबां मानसि जों खोनाय दङ आबानि बागै दिनै सरकार जों अक्लियर जों डिक्लार रेखा जों असाइनमेंट रे रेखा आरो बिस गोबां मानसि अफिसार्स जे इनचार्ज जों खाय रेखा बरबे कन्टाक्ट खायदि बरबे फोन नम्बर दङ दिनै जों लुखा जागा तामिलनाडु दिनै विकास सिंह दिनै एडिशनल सेक्रेटारि IS बो आर्मी इनचार्ज बर असाइन खायगामो जों तेलेंगानायाव दङ दिनै सहदेव दास बो सेक्रेटारि बो तेलेंगाना स्टेट नम्बर नायनाय बनि फोन नम्बर दङ ते कर्नाटकाव दङ दिनै मैडम दिनै तनुश्री देवर्मा सेक्रेटारि बनि फोन नम्बर दङ आसामाव दङ दिनै सोनिया गुप्ता बो सेक्रेटारि ते वेस्ट बेंगल दङ अपूर्व राय सेक्रेटारि दङ ते महाराष्ट्रआव किरणगिट्टे जों बनो असाइन खरेखा ते बाद की स्टेट जे असाइन खायजा गया अब दिनै देवानंद रियां ICS ऑफिसर एडिशनल सेक्रेटारि बनायनाय बे बाद स्टेट दिनै दिल्ली हरियाना नि गोबां स्टेट जे बाद दंनाय दिनै मेघालय अमाहाय बागै जों असाइन खरेखा दिनै देवानंद रियां बबाय कन्टाक्ट खायदि बनि फोन नम्बर दङ आबनि बागै जे दिनै सिक्लाराव जे फादा दंनाय गोबां मानसि बर' ताबक जाय दंखा दिनै हायद्राबाद बम्बाइ जों बरनो नेदे जों फर्म दुरि रेखा फर्म फिलआप मा खायनाय फर्म फिलआप जा सामिन मा खायनाय दिनै आरो इमेल नम्बर दङ दिनै आरो एक्सटेंडेड फैमिली नायनाय दिनै LS दालनाव बगे दिनै चेयरमैन बरनो गते करके दङ बर नागिन खाय दङ बनि बगे जों जत्तनो बरनि फोन नम्बर रिजा बरनि इमेल नम्बर रिजा जत आरो कन्टाक्ट खायदि बरनो जों बाहायख्लै तबनाय जों दिनै कैबिनेट मीटिंग दङ जों सालायनो बरनो ट्रेन बाय तबनाय बास बाय तबनाय जों खागा ट्रेन बाय तबनाय स्पेशल ट्रेन
जों एप्लाइ खायगा जों हम मिनिस्टार चिटि सुइखा जोंनि मुख्यमंत्री चिफ मिनिस्टार जोंनि बिप्लब कुमार देव बरमोना सुइखा चिटि जाहाथे जों स्पेशल ट्रेन पॉइंट टू पॉइंट देना बागै जों अलरेडि हम मिनिस्टार चिटि सुइजा बा कयदिन नायसिन दंदि जों रेस्पन्ड माननाय आबानि बागै जों आरो जोंनि अफिसार्स जोंनि अफिसारफोरखौ जों असाइनमेंट रमानि आबाइनो कन्टेक्ट खायदि दैबो जों गोबां नुखा जोंनि हालत दंनाय जोंनि स्टैंडार्ड पर्सन बराव एप्लाइ खायमानि फाइनेंशियल एसिस्टेंटनि बागै जों रेडि दङ अनेक बराव देखा जोंनि माने रिपर्टआव जों नुखा प्राय 4000 ऊपर बेनिफिशियारिज 4000 बेनिफिशियारिज रिजाखा अब जोंनि लिस्ट फायखा दै बाद गोबां माया दंख दै प्रायनो जोंनि 2-3 हाजार एप्लिकेंट अब जाय दंख बेफोरनि कारणे अब जों भेरिफिकेशन खाय दङ अब बरनि मोबाइल नंबर गथ गया बर एकाउंट नंबर गथ गया आमारे जों खानाका अब बागै अब मिसमेच जोंनि दंखा बिसा अब किसा प्रब्लेम दंखा अब जों दा चेक खाय दङ जों जुदि अथेंटिक मजा खांखाय बरनि जों डायरी नाय आं खानाका प्राय एप्लिकेशन जराय दङ दैबो अब दिनै 17 जरा जों अब रिनाय अब जतनो आं कय सावो जे बर तखन मायाखौ अब बिसा दज्ज दंदि बिसा पेशेंट दंदि जों सरकार तरफ থেকে जों हेल्प खायले बागै जों चेष्टा खाय दङ बरनि बागै आं अब दिनै सानामसुगो जोंनि सरकार बाय जोंनि नकि कोअपारेट खायदि जोंनि गभर्नमेंट जे मानसाक जों सामन खाय दङ आं खागाव अमन पुइला जोंनि स्टेट गभर्नमेंट जोंनि गोबां मा जोंनि बरनो जों हेल्प खाय दङ शुधु नि नरो फातान बरनो सिनिया बरति बरा भाइनो जोंनि बिपिएल फेमिली अटोरिक फेमिली जों फ्री रेशन दै दङ दैबो जोंनि गोबां जोंनि एपिएल फेमिली नो जे बर रेशन कार्ड करै जे बर अब कार्ड करै रन छैन जों हेल्प खाय दङ जों अब सागलाय जत्तो थिं बररो तमा वानसा तेमाति प्रासा जों जे बररो विशेष के मासे हंखलाय नो इमिडिएटली नो दाइतिन खबर रेडी तिने जों वीडियो दिनै एलाकानि वीडियो दिनै एसडीएम दै पुलिस थाना आरो नाव थांया पुलिस खायदि केबो माइ मासे तांथु केबो अबहाय बिरमानता माथो दैबो जों सागलाय गाव माहाय जे बर रुगिं तो हंखलाय नो सन्देह तो हंखलाय जे बर कोरोना भाइरास नि सिम्पटम रंगै तो हंखलाय इमिडिएटली नाव थांय हस्पिटाल थांदि दै बर हेल्पलाइन जों रेडि खा दै थाना थां जज खायदि आबनि बगै आं कयनाय अजराबो जों बेलायखि सिरियास जों बेलायखि क्राइसिस चलाय दङ दिन राज्यको सारा भारतवर्ष बेलाय क्राइसिस चलाय दङ नट ओनलि भारतवर्ष ऑल वर्ल्ड सारा विश्व दाव बेलाय क्राइसिस अ कोरोना भाइरास तैगि आबनि बगै आं कय जत्तनो अजराबो जों खाबाक्सा याफ्रि बाक्सा क्राइसिस सावमा थालायनाय बे जोंनि सरकारनो नाव माचुबानाय जों गोबां मथिनि बेलाय हामबाय माराव जोंनि गोबां मथिनि एनजिअ राव जोंनि बे वेल विशाराव गोबां मथिनि सुबाय दङ नोंनि गोबां डिपार्टमेंट होते मतिन कंपानी होते गोबां सेल्फ हेल्प ग्रुप बे एनजिअ राव बर भाइनो साबन ग्रुप सुबाय दङ आं बर बेला हामबाय माराव हामबाय बने बगै जत्तो आं दिन कय सानाय बायदि जों अजराव जत्तनो केबन केबो दुस रुलायगै और ब्लेम गेम खेलायगै ना निनि पलिटिकल पार्टी ना धर्म जेकुनु बरनो जों जाते अजराव कोअपारेट खालायगै जों माथुलायनाय अबन आनि कयनो हायनो आं दिनै अबन सानाय दिन हासने बराव ताबो जों दिनै और भाइनो कोरोना भाइरास बाराय दङ पजिटिभ मागै दङ बेलाय केमा संसा दिनै आसाम हतेलाव नर्थ इस्ट जों सेकेन्ड नङै दङ त्रिपुरा राज्य आंनि बागै जत्तनो बेलाय फायदि जों अजराव जों ईशानो सुरिलायनाय काइटनो सुरिलायनाय सुरै जाते जों दिनै त्रिपुरा राज्यआव ओ कोरोना भाइरास नतै जों बरनो फाइट खायनाय दा दिनै मेइन शत्रु मेइन एनिमी हिंखाय दिनै कोरोना भाइरास कोविड-19 ओ कोविड-19 जों बालबाक्सा याफ्रि बाक्साखाय जों बनो मामे चमनाय बरनो जों रक्षा माखायनाय हामबाय सर कয়েকটা এলিগেশন কাছে ফেকা যে হেল্পলাইন বা কন্ট্রোল সেন্টার যে নাম্বার মানে আর কল খাইকে কল রিসিভ খাইজে কি আর বা কল হাইবে আর কোনি সাজাবো আমার বা जों স্লাইড दङ অবশ্যই তিনি অফিসারও মাঝে মাঝে বড় টাইম করি না आं खानाका जे बरनि व्यस्तनि बागै बाक्सा कल खसामाया अबे जों दिनै सिनि मिटिं दङ आं डिटेल आबनि कल सानाय रक साइमनो कम से कम आंले प्राउड के सामानो आनि तो गोबां फुल कल फैयो आं यासागो 24 घन्टा फन फैयो आं यासागो जों अफिसार मासे मसो अहाय मानो जे दाबो जों चेक रिनाय आं याफ्रोबो जों आं साका दिनै चिफ सेक्रेटारि कक साका ते बजे अफिसार कक साका जातिनो प्लिज अजराबो अ क्राइसिस समायो जेराव बिसा दिनै कस्ट मा फायनाय सेक्रिफाइस मा फायनाय आइना बरनो पयखा
mani bagai angbo khanaka mohai koso obiyuk khanaka je tin officer of phone khosaya bor attendant khlaiya amai khanaka abote sin slide tongo ang porno bo koikha ang nijeno boyo officer ai kok slaika nero bilis odorago crisis somayo you have to sacrifice, you have to be patient. Bangma call manai o manai abona sin bisa dojo khlaioi khosadi hamono koikha